मेसिन पिक्चार तो एफाले देखाय दियो दिनै चिरां जिल्लानि रौमारियाव निखावरि नखरनि सुबुंफोरनो बिटिआर खुंथायनि जानानै अनसुंथाइ राननानै होयो इउपिपिएलनि मावफुं आफादगिरि रोनगोरा नार्जारिया। बे अनसुंथाइ होनायाव दङमोन थिं, जि सुग्रा मेसिन बायदिफोर। बे अनसुंथाइ होनायजों निखावरि नखरफोरा एसेब्लाबो मदद जागोन होनना मिजिं खालामनाय जादों। आरो टिना जाबाय मा जायखौ दुखिया नखर माने थिं गैया न'आव बेफोरनो जोङो टिंखौ होनानै न'खौ जाहाथे मोजां लुनो हायो बेखौ नायनानै जोङो टिनखौ राननानै होनाय जादों। बे पिएनआरडि डिपार्टमेन्टनिफ्राय फैदों आरो बेबायदिनो जों WPTनिफ्राय फैगोन गोबां डिपार्टमेन्टनिफ्राय जोंनि गोनांथिखौ नायनानै जोंनि नोगोरारिफोरनि जे गोनांथिखौ नायनानै बेफोरबायदि अनसुंथाइखौ जोङो बिटिआर सरकारा होनो नाजादों आरो दिनै जोङो आरम्भ खालामबाय बे जागायबाय। जोंनियाव दा VCDC नैबे मा होनो रौमारियाव टिना गासैहाय जोङो 48 नखरनो जों होदों आरो सिलाइ मेसिना गासैहाय 18 माने पार्टिनि जों होदों। सोरबा सेल्फ हेल्प ग्रुप दङ, सोरबा बेक्तिगत भाबै दङ जायफ्रा माने सिलाइ मेसिनखौ बाहायनानै थांनानै थानायनि लामा लानो हायो बेबायदि सुबुंनो जोङो होनाय जादों। बे बाथ्रा नंगौ जोङो बिसायख'थि समावहाय सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो 75,000 रां अनसुंथाइ होनायनि बाथ्राखौ जों फोसावदों आरो बेखौ लानानै मोनसे प्लेनिंबो सोलिगासिनो दङ आरो बेखौ जोङो मावफुंगोन। खारन जों जेखौ खोथा होनदों बेखौ जों मावफुंनाया जोंनि कर्तब्य। जोङो खोथा होदोंमोन जे बिटिआर ओनसोलनि हा गैजायै मानसिफोरनो हा होनायनि बाथ्रा अलरेडि जों हा होनायनि बेबस्थाखौ जों खालामबाय। दा सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ जौगाहोनाया जोंनि थांखि। गतिके जोङो सरकारनि आसनिनि गेजेरजोंनो जोंनि बिटिआर सरकारनि गेजेरजों सेल्फ हेल्प ग्रुपफोरनोबो अनसुंथाइ होनानै जौगाहोनायनि हाबाफारिखौबो जों आखायाव लागासिनो दङ आरो जि 75,000 जों होनायनि बाथ्रा बुंदों बेखौ जोङो लासै लासै होलांनायनि जोङो दा हाबाफारि लागासिनो दङ। News Desk Inside Any Bodo।